खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोनखौ माबोरै एसे समनि गेजेरावनो आरो एसे रां खरसा खालामनानैनो माबोरै दुलाबाथा दाउ एबा क्वेल दाउ फिसिनानै मुलाम्फा खामायनो हायो, आं बेनि बागै नोंथांमोनखौ दिनै बुंगोन। दानिया फैदो गाहाय आयदासिम। बे दाउआलाय मा जायो, मा लोङो, बेनि बागै आं नोंथांमोनखौ बुंगोन। बे दाउआ गोबां दै लोङो, बेनि थाखाय बेनो फ्रेस दै जगायनांगोन। बेनि उनाव बे दाउआ बयलारा जानाय दाना जायो। बे दाउनो जोङो बयलारनि दाना जगायनांगोन। बे दाउनो दाउसा समाव जोङो बयलारनि प्रिस्टार दानाखौ जाहोनो हायो। बेनि उनाव 15 सानसो जानायनि उनाव बेनो जोङो स्टार्टार दाना जाहोनो हायो। बेफोरबायदिनो नोंथाङा जुदि बिदै दैनाय एबा बिदै दैग्रा खालामनोब्ला बेनो जोङो 30 साननि उनाव लेयार दाना जाहोनांगौ। बे दाउआ 45 सानाव फुल ग्रन जायो आरो बिदै दैनो जागायो। नोंथाङा जुदि बेदरनि थाखाय खालामोबा बे दाउनो नोंथाङा फिनिसार आदार जाहोनांगोन 25 साननिफ्राय 45 सानसिम। बे दाउआ 45 सान जानाय लोगो लोगोनो मासेयाव 250 ग्रामनिफ्राय 400 ग्रामहालागै जायो। बे दाउखौ फिसिनो थाखाय नोंथाङा गिबियावनो फ्ल'राव 1 इन्सिसो जुजाय होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा दाउफोरा ओंखारलांनो हायै बायदि फानजारि बेरा बानायनानै होनांगोन, औवानि हेबनानै। बेनि उनाव नोंथाङा मोजाङै मोजां फ्रेस दैनि बेब'स्था खालामनांगोन। दैखौ नोंथाङा दै होग्रा आइजेंखौ नोंथाङा सानसेयाव खेबनैयै सुनानै फ्रेस दै नोंथाङा जगायनांगोन। दानिया बे दाउआ गुबुन दाउफोरनि बायदि बयलार एबा देसि दाउफोरनि बायदि बे दाउआ फ्लु बेराम जाया। जेरैबायदिहाय दाउफोरा मासे बेराम जायोब्ला गासैबो थैलांजोबो, बेफोरबायदि बिसोरहा जेबो बेराम गैया। बेनो जेबो एन्टिबाय'टिक एबा जेबो भेक्सिनेसन खालामनाङा। बे दाउआ जेबो बेराम जाया। बे दाउआ फ्राय सानसेयाव 20 ग्रामनिफ्राय 25 ग्रामसोल' आदार जायो। बे दाउखौ मा जौसे फिसिनो थाखाय 3,000निफ्राय 3,500सो रांनि गोनां। बे दाउआ मास मोनसेयाव खमैबो 20निफ्राय 25था बिदै दैयो। बेनि बिदै आरो बेदरा मार्केटाव गोबां डिमान्ड दङ। बेनि बिदै आरो बेदरखौ डाक्टारनियाव सोंनानै बेरामि सुबुङाबो जानो हायो, जिहेथु बेनि बिदै आरो बेदराव कलेस्ट्रल गोबां थाया।
नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गोख्रैनो नोंथाङा लाइक खालामना हो, लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथाङा जुदि दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदिनो आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।